नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जे माखासे खामानिफोरा जोंनि जिउआव गले गले जागायजेनो एबा गले गले जोङो मावो नाथाय बे खामानिया जाफुंसार जाया। जों आरजबो गाबो, जों नाजायोबो, जों फोथायोबो, नाथाय अब्लाबाबो माखासे खामानिफोरा जाफुंसार जाया, थाबथायो। अब्लाना जोङो बैबायदि समाव गोसोआव सानो, हे इसोर, मानो जायाखसै, मानो बेबायदि जाखो, मानो थाबथाखो, मानो जाफुंसार जायाखसै, बेबायदि होननानै जोङो गोसोआव सानो। नाथाय दिनै अनजाग्राफोर, बे भिडिअनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननो मोनसे रहस्यनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरो बेनो जादों जाहैबाय जों उन्दुनायनि सिगां सिगां बे मोनबा खामानिखौ जुदि जों मावोब्ला अब्लाना जोंनि थाथ'नाय खामानिफोरा फिन आरोबाव जागायजेनफिनगोन। अनजाग्राफोर, जि बाथ्राफोर जागोन बे बाथ्राफोरा माबा मोनसे मटिभेशनेल बाथ्रा जानाय नङा, नाथाय बियो बाइबेलनिफ्राय फैनाय खान्थिनिसो बाथ्रा जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोंनि जिउआव जोंहा बेबायदि गोबां समावनो अरायबो बेबायदि जायो जेराव जोङो सानसे मानि खारो, सानसे मानि खामानि मावो, सानसे मानि जोङो खस्थ' खालामो, नाथाय जों मोनसे समखौ नेवसिनानै दोनो आरो बै नेवसिनानै दोननाय समानो जादों जाहैबाय हरनि सम। बेनिखायनो गोथार बाइबेला ओरैहाय बुङो, गितफोरनि 4 नाम्बारनि 4 सिरि, गाव गावनि बिसनाफोराव गोसोजों गोसो सिरि थादो। हरनि समा नोंथांजों आरो इसोरजों गोथौयै सोमोन्दो लाज्लायनायनि मोनसे सम, कानेक्सननि सम, आरो नोंथाङा बे समखौ सैथोयै जुदि बाहायनो रोङोब्ला अब्लाना इसोरा नोंथांनि जिउनि बन्द जानानै थानाय दरजाफोरखौ बेखेवनानै होनो हागौ। अनजाग्राफोर, बेनिखायनो उन्दुनायनि सिगां बे मोनबा खामानिखौ मावग्रोथार। उन्दुनायनि सिगाङाव मावनांगौ गिबि खामानि एबा सेथि खामानि बेनो जादों जाहैबाय उनदाहा खालामनाय, पश्चाताप खालामनाय, रेपेन्टेन्स खालामनाय, गोसोखौ साखोन सिखोन साफा खालामनाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जोंनि गिबिसिन मावनांगौ खामानियानो जादों जाहैबाय जे सानसे मानि जि सम दङमोन, जि समा बारलांबाय, बै समखौ आरो बै समनि गेजेराव मा मा खामानिफोरखौ मावखो बैफोर गासैखौ फिन नायबिजिरफिननांगौ। जेरैहाय आं दिनै मा सानदोंमोन, दिनै आं मा बाथ्राफोर बुंदोंमोन, दिनै आङो मा मावखो, बेफोर गासैखौ नायबिजिरफिननांगौ। जुदि बे सानसे मानिनि समाव नायबिजिरनायाव जों जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला बै गोरोन्थिखौ माब्लाबाबो दोनखुमानो नाङा। बेनिखायनो गोथार बाइबेलनि 1 ज'हननि 1:9 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगाङाव जोंनि गावनि गोरोन्थिखौ मोनथियो, बुजियो आरो जोङो उनदाहा खालामो आरो जेब्ला जोङो इसोरनियाव आरज गाबो एबा इसोरनियाव दद्र जायो एबा इसोरनियाव सिमान लायो, अब्लाना जोंनि गोसोआव थानाय जि बजाफोर दङ, गोसोआव थानाय जि गाज्रिफोर दङ, गासैबो गोजान जालाङो, जोङो रेजें जायो। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन अनजाग्राफोर, गाज्रिजों बुंफबनानै थानाय गोसोआ माब्लाबाबो इसोरनि रावखौ खोनानो हाया एबा खोनानो मोना। बेनिखायनो उन्दुनायनि सिगां सिगां जों नायबिजिरनांगोन, आंहा बहा गोरोन्थि जाखो, जोंहा बहा गोरोन्थि जाखो, आं मा मावबोखो, मा बुंफ्लांखो, गासैखौबो नायबिजिरनायनि उनाव उन्दुनायनि सिगां सिगांनो इसोरनियाव गावनि गोरोन्थिखौ निमाहा लानो नांगौ, उनदाहा खालामनांगौ। मानोना आंहा बेयाव गोरोन्थि जाबाय होननानै जोङो उनदाहा खालामनांगौ। जेब्ला जोङो उनदाहा खालामो अब्लाना इसोरा जोंनो बोर होयो आरो इसोरा जोंनि गासै मेंनाय गोसोखौ रेजें खालामो। दानाब्ला फैदो, उन्दुनायनि सिगां सिगां मावनांगौ नैथि खामानि बेनो जादों जाहैबाय निमाहा होनाय, फरगिभनेस। गोबां फोथायारिफोर, गोबां सुबुंफोरा आरज गाबो, आरज खालामो, नंगौ, बे सैथो बाथ्रा। नाथाय बेबो सैथो बाथ्रा, गोबां फोथायारिफोरा गोसोआव रागा लानानै आरज खालामो। आरो अनजाग्राफोर मोनथिगौना, बे जाहोननि थाखायनो बोराबो नांथारनानै थायो। जि बोरा फैनो गोनांमोन बै बोरा सफैया एबा बै बोरा जोंनि जिउआव फैया। मानोना जोङो जोंनि गोसोआव रागा जोंनायखौ दोननानै जोङो आरज गाबदों। अनजाग्राफोर, बेनिखायनो मार्कुसनि 10:22 सिरिया ओरैहाय बुङो, जेब्ला आरज खालामनो गसङो अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दङब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। जुदि नोंथाङा सोरखौबा निमाहाखौनो होआखैब्ला, जुदि जों सोरखौबा निमाहाखौनो होआखैब्ला, अब्लाना इसोराबो जोंनि आरजनि फिननायखौ होआ। येस अनजाग्रा नायगिरिफोर, जों जेसेबां आरज गाबा मानो जोंनि आरज बिनायनि फिननायखौ जों मोननाय नङा, बोरखौ मोननाय नङा। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, उन्दुनायनि सिगां सिगां बेबायदि बुं, अ फोरबु, आं साफ्रोमखौबो निमाहा होयो, बेबायदि होननानै नोङो इसोरनियाव बुंदो। आरो नोङो
सोरखौ निमाहा होदों एबा सोरजोंब्ला जुदि नोंहा माबा मोनसे उसुबिदा जाना दङब्ला रागा जोंनानै दङब्ला बिथांनि मुंखौ नोङो बुंदो आरो मुं लानानै आङो निमाहा होयो होननानै बुंदो। आरो जेब्ला नोंथाङा बेबायदि बुंगोन बेबायदि खालामगोन अब्लाना नायदो नोंथांनि आत्माया रेजें जागोन। जि गोसोआ गोरा जादोंमोन, जि गोसोआव अजन जादोंमोन, जि आत्मायाव अजन जादोंमोन बे गासैबो रेजें जागोन। दानाब्ला फैदो थामथि खामानि उन्दुनायनि सिगाङाव मावनांगौ बेनो जादों जाहैबाय हामबाय होननाय, थेंक्स गिभिं। मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय हामबाय होनो नांगौ। दिनै सानसे मानि समाव जि खामानिफोरा जानानै थांबाय, मोजां जादोंब्लाबो गाज्रि जादोंब्लाबो मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय इसोरखौ उन्दुनायनि सिगां हामबाय होननो रोंनो नांगौ। बेनिखायनो गोथार बाइबेला 1 थेसलनिकियारि 5:9 ओरैहाय बुङो, मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो। जों मानो हामबाय होननो नांगौ? मानोना जेब्ला जोङो इसोरखौ हामबाय होयो अब्लाना जोङो जोंनि जि अजद दङ, अजद दैखोनायनिफ्राय एबा अजद दिखांनायनिफ्राय जोङो गोजान जायो। आरो जेरावनो अजद होनाया जोबो बैनिफ्रायनो जोंनि बोर मोननायाबो जागायजेनो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, उन्दुनायनि सिगां बेबायदि बुं, हामबायसै फोरबु बे गासै सानसे मानि समनि थाखाय, बेबायदि होननानै इसोरखौ अरायबो बाख्नाय। दानाब्ला फैदो उन्दुनायनि सिगाङाव मावनांगौ ब्रैथि खामानि बेनो जादों जाहैबाय बोसोन खोनासंनाय एबा बोसोनखौ फरायनाय। उन्दुनायनि सिगां एटलिस्ट मोनसे बाइबेल सिरिखौ फराय, नङाब्ला खोनासं। मानोना जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ उन्दुनायनि सिगां फरायोब्ला एबा जोङो खोनासङोब्ला बे गासै खोनासंनाय बै फरायनाया जोंजों लोगोसे हरसे मानि जोंजों थायो। बेनिखायनो इसोरनि गोथार बाइबेल जसुवानि 7:8 ओरैहाय बुङो, फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो। जों जुदि उन्दुनायनि सिगाङाव मबाइलावसो जुदि सम हगारदोंब्ला आरो मबाइलाव जुदि नंखाय बाखायफोरखौ जोङो नायबाय थादोंब्ला आरो बै नंखाय बाखायखौ नायनाया जोंनि मेलेमाव माखासे कनफिउजन, गोनो गोथो, सन्देह एबा गोबां प्रब्लेम्सफोरखौसो क्रिएट खालामगोन आरो जोंनि मेलेमखौ, जोंनि गोसोखौ मेंहोगोन। आरो जोंनि गोसोआ थाजिम नङाब्ला, जोंनि गोसोआ जुदि गोनो गोथोआव थायोब्ला खामानि दामानि मावनायाव गोसोआ ज'आ। नाथाय जेब्ला जोङो उन्दुनायनि सिगाङाव इसोरनि बोसोनखौ जुदि फरायोब्ला, इसोरनि बोसोनखौ जुदि जों खोनासङोब्ला जोंनि गोसोआ गोजोन जायो, जोंनि गोसोआ सान्ति जायो। आरो सान्ति गोसोआ अरायबो मावनाय दांनायाव मोजाङै गोसो होनो हायो आरो मावनाय दांनायाव गोसो होनायखाय जाफुंनाया फैयो। बेनिखायनो उन्दुनायनि सिगां जेसे हायो जोङो इसोरनि बोसोनखौ फरायनो नांगौ आरो खोनासंनो नांगौ। उन्दुनायनि सिगां मावनांगौ बाथि खामानि बेनो जादों जाहैबाय आर'ज खालामनाय। आर'ज खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमखौबो इसोरनो गथायनानै होनो नांगौ। बेनो जादों जाहैबाय जोबथा खामानि। आरो बे जोबथा खामानिया मा मावनांगौ? बे जाहैबाय जोंनियाव थानाय गासैखौबो इसोरनो गथायनानै होनो नांगौ। जोंनि गिनायखौ जोङो इसोरनो गथायनानै होनो नांगौ। जोंनि थांखि, जोंनि मावनो लानाय, जोंनि मिजिं सिमांफोरखौ जिसु ख्रिस्ट'नियाव गथायनानै होनो नांगौ। आरो जोंनि आधुरा थानाय खामानि, जि खामानिखौ जोङो दासिमबो मावफुंजोबनो हायाखै, मावगासिनोसो दं, बैफोरबायदि खामानिफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि आखायाव गथायनानै होनो नांगौ। बेनिखायनो इसोरनि गोथार बाइबेला 1 पिटर 5:7 ओरैहाय बुङो, नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरनियाव बुं जे ओ फोरबु, आङो जि खामानिफोरखौ मावनो हायाखसै बै खामानिफोरखौबो नों मावनो हायो। आं जि खामानिफोरखौ फोजोबनो हायाखसै नों फोजोबनो हायो। ओ फोरबु, आंनि गासै बिबानफोरखौ नोंनो होबाय होननानै बेबायदि बुं आरो नोङो बेनि उनावनो गोजोन सुख सान्तियै उन्दुलांदो। अनजाग्रा लोगोफोर, जेब्ला जोङो बे मोनबा खामानिखौ सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां मावगोन अब्लाना नाय मा जायो। सेथि, जोंनि गोसोआ साखोन सिखोन साफा जालांगोन। नैथि, जोंनि आत्माया रेजें जागोन। थामथि, इसोरा जोंजों रायज्लायनो हमगोन। आरो बेबायदिनो लासैयै जि खामानिफोरा थाबथादोंमोन, जि खामानिफोरा जाफुंसार जायाखैमोन, बैफोरो जाफुंगोन। आरो जि बन्द जानानै दङमोन बै बन्द जानाय दरजाफोरा गेवगोन। अनजाग्राफोर, बेबायदि मोजां खामानिखौ दिनैनि मोनानिफ्रायनो जागायजेनदो, गाबोन खालामगोन होननानै माब्लाबाबो दाबुं। आरो जेब्ला नोंथाङा दिनैनिफ्रायनो बे खामानिखौ जागायजेनगोन अब्लाना नोंथाङा बेबायदि बुंनो हागोन एबा नोंथाङा बेबायदि बुंनो गोनां जागोन, आंनि नांथानानै थानाय खामानिफ्रा फिन जागायजेनफिनबाय, फांथेजानाय दरजाया दानाब्ला खेवजासिगोन, फोरबोआ आंजों लोगोसे दं, बेबायदि नोङो बुंनो गोनां जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, बे बोसोनखौ खोनासंनायाव सहज, मावनायाव गोबां गोब्राबबो मोननो हागौ। नाथाय अनजाग्राफोर, खोनासंनायजों लोगोसे बे गोब्राब खामानिखौ दिनैनो जेब्ला नोंथाङा मावगोन होननानै थांखि लायो, मावनो नाजायो, अब्लाना
नोंथांनि जिउआव गोबां बोरफोरा फैगोन। दा बेयावहाय बे मोनबा खामानिखौ नोंथांनि उन्दुनायनि सिगां सिगां मावनो थाखाय जागायजेनदो। देवब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना दिनैनि बे बोसोनखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला आरो बोर मोनदों होननानै सानदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्टआव जै जिसु एबा आमेन होननानै लिरदो। देवब्ला सोरबाफोर आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। प्रेज द लर्ड, जै मसीह, इसोरनिनो बाख्नाय जानाय जाथोंसै। जै जिसु होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।